जारिमिनासो मोनसे हारिखौ फोरमायो बे हारिया मोनसे समाव मामोन। थारैनो आं नैबे समाव दंफैयो आं मोनसे जायगायाव जि जायगाया मोनसे जारिमिनजों माखासे खाम्फाजों बुंफबनाय। नंगौ नैबे समाव राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे जारिमिननि थावनिखौ दिन्थिनो लादों। थारैनो आं नैबे समाव दं गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे कासमारि होननाय बे जायगायाव आरो बे कासमारि होननाय जायगानिनो साखाथियावनो दङ राजाबारि होननाय जायगा। जि राजाबारि जायगायाव डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनजों गोरोबनाय बेवहाय माखासे खाम्फाफोर दं आरो बे खाम्फाखौ नोंथांमोननो दिनै राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो लादों। थारैनो जों मिथिगौ बर'आ मोनसे समाव एबा कसारिहा मोनसे समाव रायजो दंमोन जि रायजोआ गुबुननि एबा आहमफोरनि गाग्लोबनायाव थेर बेथेर जादोंमोन। थारैनो नैबे खाम्फाफ्राबो बिनिनो मोनसे नेरसोनथि जेराव मोनसे समाव आहमफोरा गाग्लोबनानै बिनि राजाया बे ओनसोलखौ नागारनांगौ जादोंमोन आरो बे मोनसे खाम्फा महरै गायसननाय जि खाम्फाफोर बेखौ जोङो दा बे समाव जों नुनो मोन्दों। थारैनो 1300 जौथाइनि बे बाथ्रा आरो मोनसे समाव जोङो जारिमिनाव फरायनानैबो मोन्दों बिनि माखासे जारिमिनखौ जेराव देदसुं होननाय कसारिनि सासे राजा दंमोन आरो बे राजाया बे ओनसोलाव रायजो खुंदोंमोन जेराव बे समाव आहमफोरनि गाग्लोबनाय समाव बे सनानि नैबे बिथांनि देदसुंनि जि खुंनाय बे रायजोआ थेर बेथेर जादोंमोन। दा नैबे समाव बेवहाय गोबां माखासे जोङो खाम्फाखौ नुनो मोनदों जि खाम्फाया एसे बिनि गोजौआ बबेबा 10 फुट जागोन बबेबा 11 फुट बेबायदि गोजौ गिदिर खाम्फाखौ जों बे समाव नुनो मोन्दों। थारैनो बेनो मोनसे सिनायथि। थारैनो बेनि सोमोन्दै बा बेनि बागै आंजों लोगोसे दङ गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारि बिथां दं। बिथांनिफ्राय बिनि सोमोन्दै जोङो बिनि जारिमिननि सोमोन्दै सुंद'यै जोङो मिन्थिगोन आरो बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिगोन बिनि माखासे सुंद' जारिमिन आरो बे खाम्फानि आगर एरनाय माखासे मा आगर एरनाय दङ बेवहाय आरो बिनि सोमोन्दै बिथाङा नोंथांमोननो नैबे समाव फोरमायथिगोन। आसाम जारिमिननि गेजेर मुगा समनि बाथ्रा जेब्लानोखि देदसुं राजाया डिमापुराव 1513 खृष्टाब्दनिफ्राय 1536 खृष्टाब्दसिम डिमापुरखौ जेब्लानोखि रायजो खुंदोंमोन आरो बे 1536 मायथाइयाव जेब्लानोखि आहम राजाया देदसुं राजाखौ आक्रमन खालामनानै फेजेननानै बे आहम राजाया नैबे जायगाखौ सेना लादोंमोन आरो बै समाव डिमापुर राजथावनिखौ गारनानै माइबुङाव खारनो गोनां जादोंमोन। नैबे माखासे जि पिलारनि सायाव जि माखासे दानख'थाय दङ बेहाय जोंनि माखासे जिब जुनारनि आरो बिबारनि आरो माखासे बिबारनि दानख'थाय दङ बेहाय। नैबे बाथ्राखौ जोङो फोरमायनो हायो जे बर' हारिया जि मिथिंगाखौ मोजां मोनग्रा जिब जुनारखौ मोजां मोनग्रा बेफोरखौ मोजां मोननायनि थाखायनो बै समाव बर' राजाया नेरसोन हिसाबै नैबे पिलारफोराव दानख'नानै होनाय जादों। आरो मोनसे मख'नां बाथ्रा दि 1952 मायथाइयाव बे बर' साहित्य सभाया जोनोम जानायनि जि मोनसे गोथार फिरफिला बे गोथार फिरफिलानि गेजेराव दावरायनि जि मुसुखा दङ बे मुसुखाया नैबे पिलारफोराव रोखायै दानख'नाय दङ। मोनसे बुंनो हायोदि जे बर'नि सायाव जुदि आथिखालाव रिसार्च खालामनांगौब्ला नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जि माखासे जारिमिनारि बर' कसारि राजानि जि माखासे दानख'थाय पिलारफोर दङ बिनि सायाव जोङो रिसार्च खालामनांगोन। जुदि रिसार्च खालामनायाव जुदि नैबे गलाघाटनि बाथ्राखौ जुदि सावरायाब्ला बे मोनसे आबुं हिसाबै जानाय नङा होननानै आं सानो। मानो होनोब्ला बेहाय 1300 जौथाइनि गेजेराव जेब्लानोखि कसारि राजाफ्रा डिमापुर रायजो खुंदोंमोन बै समावनो नैबे कासमारि मुंनि जायगायाव बर' राजाया देदसुं बर' राजाया नैबे ओनसोलखौ सामलायदोंमोन। जेब्लानोखि दावहायाव जेननानै माइबुङाव थांनो गोनां जादोंमोन मोनसे समाव माखासे मिथिंगायारि खैफोद एबा माखासे दावहानि जानायनि जेंनानि सोमोन्दैनो बा नैबे जायगाया जोबस्रांनाय एबा अरनबारि जानानै दंमोन। फैयै फैयै जेब्लानोखि बर'फोरा
65 मायथाइयावनो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि ओनसोल, सुरुपानि ओनसोल, कासुमारि ओनसोल बिब्दि गोबां गिदिर मोनसे फैलाव ओनसोलाव बर'फोराबो बेहाय रायजो खुंफैदोंमोन एबा अरनबारिफोरखौ दानस्रांनानै जिब जुनारफोरखौ हुस्रांनानै बेहाय खुब सातजारलानि गेजेरजों रायजो खुंदों। तो फैयै फैयै बेहाय गोबां माखासे गोग्लैसोनानै थानाय माखासे मोदाय मोदायजोफोरनि खाम्फा आरो बर' राजाया खालामलांनाय नैबे माखासे पिलार निस्सय बियो जोंनि बिर जोहोलावफोरनि मुङैनो निस्सय बे पिलारफोरखौ नेरसोन हिसाबै खालामदों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोब्ला जोंनि बेहाय डिमापुर आरो नैबे कासुमारि फोथाराव थानाय जि माखासे पिलार बिनि जि दानख'थाय बा बिनि जि माखासे आरोंदामियारिनि गेजेरजों जि दाननाय बे महरफोरा मिल दङ आरो जोंनि बे कासुमारिनि अनगायैबो सिसुपानि ओनसोलनि गोबां माखासे जायगाफोराव बर' हारिया माखासे फुजिनाय मोदाय मोदायजोफोरनि खाम्फाफोरखौ गोबां बिबांनि गिदिर फिसा महरनि गोबां मोननो हायो। तो निस्सय बेहाय जोंनि बर' कसारिनि फोलेरनि जि राजा बे राजाया बेहाय ग्रोम ग्रोमैनो रायजो खुंदों होननानै जों बुंनो हायो।